Hello logoफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बनायनाय बावनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं बहुत गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ लानो नागिरलायबाय लोगोफोर बिहाम जाबा सोलाबा दे भिडिअ लानो ओंखायनो लानाय जायाखै आरोना ओमफ्राय मोजां मोनोबा नायलांबाय थादो जों मानामुनि खानो फैदों आरो जों आंनि बिबोनांजों आंजों बिथांजोआ ओंखारानो भिडिअआव ओंखायनो आं देखायाखै हारसिंसो नुजाबाय थानोसै आं Para dia ni bisa. Gele sini tinggal. Jaga kurasa menterian, sih mudah mudah. Nara bari juga ramai itu naga na. Sekarang badi beरायला लोगोफोर ओंखायनो भिडिअ बानायनाय खम जाबाय आंना मानसिफ्रा सानो खोमा मानो भिडिअ हगारथारला होननानै बेरायनो मोनला मा जाखो फिसाखौबो लानो र' मोनाखैनो नों Dapat juga para deरथ'वाखै नामा माथो फिसासो ओमफ्राय बिदि गोरलैयासो जानो मोजां बोरैबाबा गोराखौ दा गारगोन र' उनाव लोगोफोर नै मैगं खानायसिमल' मोनबाय आरोना माने न'आव सोरबा आलासि फैदोंनो आरो ओंखायनो जों थांनोसै जोंनि खाथियावनो खाबाय थादों जोंनि न'आ जोंनियानो गैथारला साननो दोनजायनो गुदुं आंबो जानाय र'
Yeah.